गोरोन्थिना आंनिसो गोरोन्थि जाहोना मा दंमोननो आंनि थाखायब्ला जाहोना मा बेखौ आं मोजाङै बेखेवना होनि जाहोना जाबाय सिख्ला मोजां मोजां नुबानो नों गोसो थोनाय हिनजाव थाखानानैबाबो मालायजों लाइन मारिनाय बै हिनजावफोराबो हिनजाव गोनांखा हौवाफोरखौनो गोसो थोनाय जाहोना नोंसोर सानैनिबो गोरोन्थि बेवहाय माखौबा नोंनिसो गोरोन्थिना आंनिसो गोरोन्थि जागासिनो बेनोथ' बिराद गोसो गोरबोआ दुखु मोनदोंलै आंग्रिमोनदि आंखौ बुरखायलाय खारबोनाखै आं नोंखौ बुरखायनो नोंहा हिनजाव गोसो थोदों हिनजाव हाबा खालामदों हिनजावजों नेवसिनानै गालांजादों ओमफ्राय आं मुलि नामा नोंनि हिनजाव गदाया नोंखौ गारनानै थांबा आं नोंखौ बुरखायनो सोरा मा जायो जाबाय थाहाय हाबाबानि दुखुखौ गावसो मिथिगौ दा नङा होमबा नोंथ' आंनि दुखुखौ मिथियाखै दा मोनदों हामथारदों हिनजाव गदाय गोसोथोनाया आंग्रिमोनदि नों आंखौ बिदि रायथारबाय आरो आं बेसे हिनजावजों थगायजानानै बेसे दुखुआव दङ नों नुवाखै नामा आंग्रिमोनदि आंनि गोसोमनि रानि दा बोरै मोनदों गुफुरनि रानिजों खारजानानै अखाफोर गावदांजों खिगारजानानै बोरै मोननांगौ जाखो दुखु जादों आरो उदैया बेसेबां गिदिंगासिनो आंना दुखुजोंनो उदैयालाय गिदिंखागोनथ' आरो खर' बायदि आंग्रिमोनदि आंखौ बुरखायदोलै आंनि गोसो गोरबोआ मानो एसेबां थगायजानानै दुखु मोनदोंब्रा दागा फारला सेरजोंसो सुनांसिगोन बेसेबां किल'ग्राम दुखु होलांदों बे साम' खिंखिरिया आंखौ बेसेबां दुखु जाबायलै आंदिरे आंग्रिमोनदि साम' खिंखिरिया आंखौ बोरै थगायनो मोनखो बोरै मा थगायनायनि थिखाखौ नोंल' लादों नामा मालाय साम' खिंखिरियाबो लादों आरो बेनिखायनो नों बायदि हौवाखौ थगायनानै थांबाय गोसो जायोब्ला गाबोननो दिहुनफिननो हायोब्रा आं साम' खिंखिरिखौ नाथाय थगायफ्रामनाय हिनजावखौलाय आंनोलाय मानो नांबावगौब्रा होमबालाय मानिथो दुखु जाबाय थादों दुखुआ जाहैबाय अमा राजाया माब्रै जाम्बा बानाय जाखो माब्रै थगाय जालांखो आं रावजोंबो थगाय जाफेरामोनलै आंग्रि सना गाबोन मायो गाबाय था टाइम गैथारा आं उन्दुबाय ओइ साम' खिंखिरि सनानि जिंजिरि मानो गारनानै थांखो नों आंखौ सिरि सिरि बेसेबां अनदोंमोन आं नोंखौ गोरबो खनायाव दिनै मानो गाराय खालामनानै गालांखो आंनि गोरबो बिखायाव आं दा मारै थांनानै थानांगौ जाखो नोंनि बे दुखुखौ लानानै खोन्दो खोन्दो थुख्रा थुख्रा बिसिख्लाबजोबनानै गालांबाय नों आंनि बिखाखौ मिहि मिहि रायलायफ्लानानै दिनै आं मोजां मोननायनि दैमायाव गब'बाय सानस्रिनो रोङै बायदि दिनै आं फाग्ला जाबाय नोंजों थगायजानानै माने खन्थाइगिरि जादों जेब्ला गोसोनि दुखुआ बेरखाङो मोगथाङाव अब्ला खन्थाइ जानानै ओंखारो खुगायाव हिनजाव गदायजों गारजानानै थांनानै लोगो लोगो खन्थाइगिरिबो जाबावबाय माथो बुंनो जेब्लासिम गोसो सिङाव गोथौ दुखु मोनानो अब्ला लिरगिरिफोरा लिरनो हायानो आं दिनै साम' खिंखिरिजों थाफ्ले खिन्थिना गालांजाबाय बेनिखायनो आंनि गोसो गोरबोआव बायदिसिना सोमजिखांबाय फाग्लासो जाखोना माखोहाय थालां बिजों आं हांग्रिमोनदि नोंबो आंखौ हारसिं दोननानै दिनै आं खन्थाइगिरि जानोसै बे फाग्ला गोसोआ अख्रा अख्रा गोसो थोबाय हिनजाव समायना नुनानै हिनजाव गदाय लाबोबाय दिनै बै हिनजाव गदायजोंनो थाफ्ले दिन्थिजानानै गुबुन हौवाजों दोनखार जालांबाय हाय रे आंनि अमा राजानि खाफाल मा जाबावनांगौ जाखो हाय रे आं जुदि बै सेंग्रा समाव बोरैबा सहैफिननायमोनब्ला आं बिराद मोजां मानसि जागौमोन गावनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनानै आं खुसियाव थागौमोन खुसियाव बेसेरा बे जोंनि बिफाखौ दुखुबो मोनलायलांबायलां बे मादै साम' खिंखिरियाबो मानो थगायनानै गालांखो आंलाय फंसे बाथ्रा खोनादोंलै मोजां मोननायनि गाथोनाव जायनो दुगैगोन बेनो गब्रगोन होननानै बेनिखायनो बिफाखौ बे खेत्रआव हेफाजाब होनो हानाय नंला गुड नाइट आच्छा बे बिफाखौनोथ' मा खालामबावनांगौ जाखोब्ला आं गोदोनि सेंग्रा समाव थांफिननो हानायमोनब्ला सानस्रि आं नोंनाव आइथें हमै हमै निमाहा बिगौमोन नोंनो आं हानाय मानि सुखुखौनो होजोबगौमोन बुहुमनि जेसेबां खुसि दङ गासैखौबो नोंनि आइथेङाव लाबोनानै होबायगौमोन आं सानस्रि बेसेरा बिफाया बिराद मोजां मोनमारथारो नामाब्रा सोमसिखौ दाबो टाइम ट्राभेल थानायमोनब्लासो आफानि सेंग्रा समाव थांफिननो हागौमोन ना माबा मोनसे मेजिकफोर मोननायमोनब्लासो थांफिननो हागौमोनलै गोदोनि बिफानि सेंग्रा समाव इसोर माबा मोनसे राहा लामा दिन्थिदो दे अब्लासिम आंनि बिफानो गोहो हर बोलो हर दाउखा हाबनाय न'याव सिला हाबनाय न'याव आंखौ दा बिलाइ दे आयै आंखौ दा बिलाइ माइ बाख्रि नायनानै गय बागान नायनानै आंखौ बिलाइ दे आयै आंखौ बिलाइ दे बाप्पावै दुमफाव बाप्पावै गोदोनि आबै आबौनि मेथाइखौ दासिमबो खनो माथो नोंलाय मोजां मोजां जोबोद मोजांनि बाथ्रा बादो नोंनि बाख्नायनायखौ मानो फैदोंमोन नोंलाय माबालै जोगोना थाइसे हरनो हागोन नामा हागोन मानो हाया जानो नाथाय बिदि होननानै सानफ्रामबो थाइसे थाइसे लांनो फैनाङा बिजनेसाव जोंहा लस जाथारो
गामिनि मानसि होननानै बयनोबो थाइसे थाइसे हरबा बेसेबां लस जायो आंनोनो हरदोब्रा रावनोबो हरनाङा बिदि होनजायोहाय बयबो होनबालाय जोंहानोल' हरदोहाय थाइसे रावनोबो हरनाङा होननानै सबबो बिदि होनफैबा बेनिखायनो मैगं बिग्रायाबो एसे ताल लानांगौ बेसे खस्थ' जायो मैगं थाइगं गायनायाबो आंबो मिथिब्रा दंफाव नाथाय दानि जुगनि मानसिफ्रा एसे आलसि माने मा होनगोनलाय बिदिखौ बादुला जाजोब्बायना बायनाल' जानो रोंसै जेरै आं ओमफ्राय दंफाव बमब्रमाया माथो सैमा अरलायसिगोननो अरलायोथ' आरो आंनोलाय मानो खोन्थादों मा बमब्रमाया नोंखौ गारबाय नामाब्रा मानो नांगौ बमब्रमायासो आंखौ गारदों ना आंसो बमब्रमाखौ गारदों नोंनोलाय मानो नांगौसै नांगौब्रा मुलिनि थाखाय नांगौ जायोना ओरैबाबो हिनजाव मानसिफोरखौसो दाय होयो माथो नुबायना साफा सानै मानसिनि थाखायनो गासै हिनजाव माहारिखौनो बोरै दाय होयो बे बुरबकफोरखौलाय माथो बुंनोब्रा बै कमेन्ट सेक्सनाव सानैसो मानसि दङ खालि हिनजाव मानसिखौल' दुसिग्रा नोंसोर मिथियोना जोंनि बर' समाजाव बर' मानसिफोरा बेसेबां पपुलेसन दङ बर' मानसिफ्रा टटेल दङ 52,49,937 बे बर'फोरनि सुबुं अनजिमा जाबाय आरो बिनिनो मादाव 26,24,967 खौ नोङो माने हिनजावफोरखौ हमनानै लादो आरो मोनथिबाय होमबा नोंथांमोना माब्रै गासैबो बर' हिनजावफोरानो बर' सिख्लाफ्रानो एखे गाज्रि गोजा होननानै बुङोब्रा बांगाल हौवा मोजां मोनग्रा होननानै माब्रै बुंनो हायो गासैबो बर' मानसियानो जुदि 26,24,967 आइजोफोरानो जुदि बेलेग हौवाफोरखौ मोजां मोनोब्ला होमबा बै बर' हौवाफोरजोंलाय सोर दं नोंनि बिमाया नोंनि बिमादैया नोंनि बिनानावा नोंनि बिबाजैया सोरजों दङ बर' हौवाजों गैयाब्ला बेनिखायनो जाम्बाथां माथां लेखा रोङिथां माथां बर' हिनजावफोरखौल' दाय होबाय थानाङाब्रा इसेबां सुबुं अनजिमाफोरा गासैबो बर' हिनजावफोरा दायनिगिरि नङाना नोंसोर मिथिया नामा हारसाफोरनाबो बेसेबां भाइराल ओंखारगासिनो दङ बेसेबां मा जागासिनो दङ बिदि होननानै बिसोरो हिनजाव जातिखौनो मालाय दुसिजोबाखैना हारसाफोरनाल' ओंखारो नामा बांगालफोरनाबो ओंखारो आरो बिनि सायाव मा मिज'फोरनाबो ओंखारो ना मिज'फोर मणिपुरिफोर नेपालिफोर गासिबनाबो गाज्रि मानसि थायो मिथिबाय मा जोंनि नर्थ इस्टआवल' गाज्रि मानसि थायो नामा पुरा इन्डियायावनो माथो माबा माबि ओंखारलाबाय थायो निउसफोर नाया नामा नोंस्लाय निउसफोर फरायना फराया बर' मानसिल' होननानै बर' मानसिखौल' खबर लाबाय थायो बुहुमा मा जादों मा जाया बेफोरखौ ताल गैया खालि बर' हिनजावफोरखौल' बर' हौवा जानानै दुसिबाय थागोन गासिबो मानसिया नङा आरो साफा सानैया मोनसेयावसो बुखिबाय थायो दा जोंना टटेल बर' हिनजावफ्रानो जुदि 26,24,967 जोनानो थङालि बाङालि नामा गासिबो बिसोर थङालि बाङालि जुम नामा जा बुंबाय थानालै गियानि जानो सोलोंदोब्रा फंबायमोन खालि हिनजावफोरखौ दुसिनायावनो दिन थांसिगोन नोंसोरबो दिनैसिम बर' अनजिमाया बेसेबां दङ बेसेबाङाव गोसारनानै दं बर'फोरा बेफोरखौ ताल गैया खालि हिनजावफोरखौल' दाय होबाय थागोन होदो गाज्रिया गाज्रिखा बेखौ जेसेबां मोजां खालामा मानो मालाबा मोजां जाखाया खायसेया गियानानो बिसोरना गाज्रिखा बिनिखायनो गाज्रियैनो थांखागोन माथो बिसोरनि थाखायनो जोंफोरासो बदनाम मोनो एसेबां खस्थ' मावबाबो एप्रिसियेट खालामा रावबो खालि आखल गाज्रिखौल' नुहुरो अब्लाबो जेबो सानथाराहाय होनग्रा थाखानांगौ साफा सानै होनग्रा थाबासो गोहो बोलो मोनो नङा होमबा बेनिखायनो सोर मा होनो मा होना खेरखेराय आं थफिरां नों खेरखेराय नालाय आं खेरखेरायबायब्रा आच्छा दे नोंनि खर'आ हरदो आंनि मा खर'सै बैलाय जोगोनार फिथाइया नोंनि खर'जों एखेथार माथो बेनिखायनो जोगोनार फिथाइ नुबा नोंनि खर' बायदिसो मोनखायलां आरो नोंनि खर'खौ नुबा जोगोनार फिथाइ बायदि नुयो बारा दालां मारबाय थानाङा थाइसे खाना लाना थांदों नोंखौनो लांबालाय ओरैबाबा नोंखौसो मोजां नुगा गारोलां नोंहा थांखिया माहाय आंखौ एदावनोसो फैदों नामा सिखाजों खुगायानो थुख्रासो नाहरगोन ओइसाला अमाजों बेदरजों संनानै जाहोबाय थागोनब्रा मा अमाया बेदर नङा नामा माने अमाजों दाउजों संनानै जाहोबाय थागोनब्रा नोंनो लोन बायदि बुहोजोबगोन आं नोंखौ जानला माला एदावखाना होनदों ना आंखौ एदावहैथां नोंहा बेलेग मानसिखौ नोंखौ नुयोब्ला बिखायानो मानोबा दुलु मोनो जेसेबांनो बोरायसिनदों एसेबांनो हिनजाव एदावनोल' जाबाय थादों माथो जेलाव लांजेबानो जाबाय नोंबो सोरखौबा एदावना लानानै मालाबा जेलनि ओंखामसो जानांगोन नोङो गोथावैनो दालाय माथो बोराय मानसि सोरबा सासेखौ लांनायसो खोनाबावबाय आं नंगौना नङाथाय जोंनि बर' समाजनिनो सासे मिथिजानाय मानसि बेनिखायनो हिनजावफोरखौल' दाय हमबाय थानाङा खायसे मानसिफोरा होनोना हिनजाव मानसिफोरनि थाखायनो हिनजावफोरा जिनाहारि खालामजायो होननानै आखल गाज्रिनि थाखायनो जिनाहारि खालामजायो होननानै बुङोना आसलथे रावबो गाज्रि मानसिया जिनाहारि खालामजाया मिथिबाय मोजां मानसिफोरासो जिनाहारि खालामजायो ओमफ्राय बदनामखौ बे मोजां मानसिफोरासो मोनसिगोन आरो ना आखल गाज्रिखायनो बिदि खालामजादों होननानै माथो जिनाहारिखौ जानला माला खालामजायो नामा जिनाहारि खालामग्रा मानसिफ्राबो गाज्रि मानसिफोरखौ खालामाब्रा आखल गाज्रिफोरखौ मोजांफोरखौसो खालामखायो बेनिखायनो बुरबेकफोर सब समावबो हिनजावफोरखौ दाय होना होननानै बुंदोंना साफा सानै मानसिफोरा बर' हिनजावफोरखौ दाय होनायखायनो आं मानसिफोरखौ बिदि बुंनो गोनां जादों दै माखासे गाज्रि मोना दे सनाफोर फिथरफोर आमाय थुख्लुफोर आरो खायसेया मोजाङै खोनासङा जेब्ला मानसिफोरा मोजाङै खोनासंगोन खोथाफोरखौ डायलगफोरखौ अब्लासो गोथौयै साननो रोंगोन बुजिनो रोंगोन सा साज्रां खोनासंग्राफ्रा बिराद गाज्रि जायो दै खोथाखौ बुजिजोबा माजुबा आरो रायजोफोरा आं दासान्दि बिराद गुजुगासिनो दङ नोंथांमोना आंखौ खेबसे लाइभ फैनायाबो नुदों जानो हागौ बे गुजुनायानो दाबो खाराखै बिनिखायनो अमा राजानि थफिरामोननि भइस अभार खालामनो बिराद खस्थ' जायो
मानो होनोबा बिसोरनि राव रायलायनायाव बिराद बोलो नांगौ जायो बेनिखायनो नोंथांमोननि सेराव भिडिअखौ साननै लाबोनो हायाखैमोन आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन आरो डाक्टरफोराव थांनानै नायजाहैबाय थानोबो सोलाबा आरो फैसा थाखानिबो प्रब्लेम बेनिखायनो एसे माने न'फोरावनो ओंखामफोरखौ मोजां जानानै दै गुदुंफोर लोंनानै दङ आरो आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन अब्लालाय माखौ नायबाय थाग्रा आइजोफोर अन्नानै भिडिअखौ लाइक मोनसे होलांदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लुबैदोंबा खालामनानै गालांदो दे ला थाबैनो 2 लाख जानायनि 2 लाख जाबाथाय जोंहा पार्टि जानांगौ ना मा बुङो लाब्रा नायगिरि नोंथांमोन आंना बेखिनिल'सै दे फैसाया नोंसा आफाना माथो बेसेबांबा गिदिर दखना दखान दं नोंसानि दखाननिफ्राय लानानै हरनो हाया नामा हाया आरो आफाया हिसाब खालामनानै दोनबाय थाखायो आं नोंनो फैसा मोनबानो हरगोन होनबायना जागोन नेक्स्ट मान्थआव EMI होनो नांगौ आंनो हंला नों आइफनखौ बायबाय होमबा बोरै नायनो नोंनि मबाइलखौ मानो नांगौ जाखो नोंनोलाय उनाव नायनो हागोन दे आं थांनोसै लाभ इउ हंला लाभ इउ आयौ जोंलारि नों नोंनि बयफ्रेन्डनोसो उल्था फैसा होयो नोंनोलाय मानो नांगौ आं बयफ्रेन्डनो फैसा होयो ना होआ बेलेग सिख्लाफ्रा बयफ्रेन्डनिफ्रायसो फैसा लायोना नाथाय नों बयफ्रेन्डनोसो उल्था फैसा हरो बेनिखायनो बुंबाय आरो नों मिथिया नामा सिख्लाफोराबो बयफ्रेन्डनो फैसा होयो होननानै बेखौ बयफ्रेन्डफोरा खोन्थाना लायाना सिख्लाफोरनिफ्राय फैसा लानायखौ नोंगौ नंनायालाय सिख्लाफोरनिफ्रायबो फैसा लायो खायसे खायसेया नाथाय हिन्जावसाफोरासो बांसिन बदनाम मोनोना बेलेगा बदनाम मोनबा मोनथों आं जेबो मिथिया आं हले आंनि बयफ्रेन्डनोसो फैसा होयो हंलानो नों आंखौ जेबो बुंनाङा मिथिबाय आंनि लाइफ आंनि रुल आं बयफ्रेन्डनो फैसा होयो ना होआ बे आंनि प्रब्लेम मालाबा गाज्रिनो थगायजाबासो दा मिन्थिनानै लायाखै ओइ मा जाखो जेबो जायाखैलै आस्था फंसे बाथ्रा खोन्थालाय खोन्थाया आं फंसेबो नोंहानि आइया नोंजों रायलायनाय नुबा आंखौ रायगोनसो बेसेबां गियो नामाब्रा बिमाखौनो बिफाखौसो गिनांगौ जोंहाना बिफाखौ नङा बिमाखौसो गिनांगौ आच्छा जोंहाना बिफाखौ आरो बिमाखौ बांद्राय गिनाङा बयनाबो एखे जाजोबाना बेबो नंगौ नंनायालाय आङो नोंजों रायलायबाय थानो टाइम गैया बुं मा रायलायनोमोन माबालै नोंसा आइ आफामोना सेंग्रा समाव माबायदिमोनथाय आं नुदों नामा नुवाखैब्रा माने मा होननानै बुंबावनो आं माबालै आंनो टाइम मेसिन नांगौमोनलै बिमा बिफानि जोंनि बिमा बिफानि सेंग्रा सिख्ला समाव थांफिननो फाग्ला जादों नामा बिमा बिफानि सेंग्रा सिख्लानि टाइमाव थांफिनलायनाय बिदिखि जायो नामा बिदिखि हायो आरो सोरबा हायाब्रा हाया आं बुंदोंसोब्रा गोदो सेंग्रा सिख्ला समाव जोंनि बिमा बिफाया माबायदिमोन होननानै आंबो जोंहानि आइखौ बिराद नायनो लुगैयो आइया इसिबां रायो आंखौ आइया सिख्ला समाव माबायदिमोन नायनो गोसो जायो माबालाय जोंलारि बिफाखौसो माबा थिंख्लि मोननाय खोनाबाय थायोलै थिंख्लि बे थिंख्लिया जेखौ बियो बेखौनो होयोनो माथो टाइम मेसिनखौबो होगोन खोमालै बिदिबो थायो आरो थायोनो आदै सन्थलाजों रायलायहैनि नामा खेबसे आइया रायगोन नोंजों रायलायनाय नुबा जों सानैखौ नुबा रायनाय नङाब्रा बे सानैखौसो नुबा रायगोन अफ्रे रानि आरो बानलु बेदांखौसो जोंथ' अफ्रे रानि बानलु बेदां नङाना थौ आं गियो गियो नामा थौ मानोबा फैदोंमोन फिसाफोर माबालाय नोंना माथो थिंख्लि दङनो थिंख्लिनिफ्राय जेखौ बुङो बेखौनो मोनोबालाय गसाय सोर खोन्थागोन नोंसोरनोलाय खोनालालाय जायखिजाया थिंख्लिया दङबा हरथ'दोब्रा जोंनो दाहार आं होफैफिनगोन थिंख्लियाथ' गैलालै आंनाव नाथाय मानो नांगौमोन थिंख्लिखौलाय आरो बे थिंख्लिखौ जानला मोनला बाहायजायालै बांद्राय लुबैयोबा गावनिनो लस होननाय खोथा दङ फिसाफोर जों जेबो लाया माने जोंनो मोनसे फिसा खामानिनि थाखायसो नांगौ हायोबा हरदोब्रा थिंख्लिखौ थिंख्लिया आंनाव गैलालै होमबालाय सोरनावथो दं थिंख्लिखौ आङो हाखर सिंनिफ्रायसो मोनदोंमोन माने मोनसे दैखरनिफ्रायसो दैखरनिफ्राय औ बे दैखरखौ खोन्थानो हागोन ना आं खोन्थालायला नामा आरो आं नोंसोरखौ मानो खैफोदाव खोलैनो ना नाङा फिसाफोर दे जागोन नों खोन्थायाबालाय दैखरखौ खोन्थाबायना बेनो थोजासे थांनोसै गसाय आंनि दैखरनि थिंख्लिखौलाय बोरै मिथिखोब्रा गथ'फोरालाय सार नोंथाङा बेफोरबायदि दुखु खालामबाय थायोब्ला जानाय नङाना सार बेनिखायनो नोंथाङा मेडाम साम' खिंखिरिखौ FIR होदो बेखौ थाबैनो हमनानै लायदो बेखौलाय आं हारसिंनो खालामनो हाखायोब्रा नाथाय आं थगायजाबाय जाम्बा बानायजाबाय बेनिखायसो आं दुखु खालामदों बेनिखायसो आंनि गोसोआ गाबदों आंबो जे मानसिजों थगायजायो आरो सोरजोंबा थगायजाबा फोथाय खेबस' जाबा बोरै गोसोआ सायो दासो मोनथिदों आं बेनिखायनो आंखौ जेबो दा बुंसै साननैसो आंखौ सिरि सिरि थानो होदो जागोन दे सार हावालि बेनो खोमा बेनो दां मा होनाबा गाज्रि नांगौब्रा बेलाय नों गाज्रिलाय नों गाज्रि मोदायनि राजा मोदायनि रानि अन्नानै नोंथाङा सैथोब्ला ओंखारनानै खिन्थिनो हागोन ना जोंनि सेराव आं जेखौ नुदों नोंबो बेखौ नुदों ना फावगालि नुदों how are you doing एमा राजा आंनि नामबो मिथिलायो आं नोंनि मुंबो मिथियो होमबाथ' बेखौबो मिथिखाबाय जानांगौ आं थिंख्लिनि थाखाय फैदों
सिनायाखैना बेनिखायनो जोंखौ सिनायनाय नङा नंगौथार अब्लाबो आंनि आइ आरो आफाया सेंग्रा सिख्ला समाव माबायदिमोन नायथारनो लुगैदों आं माबायदि हाबा जालायनो मोननाय बिसोरो थ' होनबा बै बेरा जोङो थाहैनानै दसे नायनि फै जोंखौ डाइरेक्ट नुबा एसे गोमोनोबो हागौ बिसोर ला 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 लु ला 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 ओइ सैमा फाग्ला वाला आफानि नामा सैमा फाग्लासोमोन होनबा लासिजिं मा सैमा फाग्ला होननानै गाबज्रिब्रा आयै अमा राजा होननानै बुं अमा राजा गियान गैयि अमा बारियाव हाग्राफोरा बिराद रज'नानै दं एसेबो साफा खालामहैया मानो मा होनखो नों आयै आंनि नामा अमा नामा हा आंनि नामा अमा नङा राजा होनफा राजा आंनि मुङानो जाबाय अमा दाजाब राजा समान अमा राजा हा सोरलाय नोंसोर मानो मिनिदों आंखौ अबेनि जरासे नुजाफैना मिनिदों आंखौ हा सोर नोंसोरलाय जोंखौ सिनायाखै फेसबुक फ्रेन्डनि लोगोफोर नामा मा मुं आंनि मुङा एमाव राजा आरो बिनि मुङा फावगालि एमाव राजा बरियाथार माथो नामा पाक्का नोंनि नोमफे दोनखादों बायदि मोनबाय आं आंना बिफायानो दोनदों आंनि नामखौ एमाव राजा लोगोफोरखौलाय मानो थिलिंना लाबोआखै मानो लामायाव गसंहोबाय थाखो फै हाफैया फै नांथ'ला दे नोंखौ लोगो मोनबाय जोबोद मोजां जाबाय गाबोन समफोर लोगो हमफैगोन दे जों एसे गोबाव जाबायना बेनिखायनो थांनोसै अके हाला सुवादखौ माबा गावनि बायदि मोनलाय लांदोंलाय एमाव राजाखौ आंनि बे सावलन बावलाया सलिया दे अमा राजा बे दुमफावमोननाव एमाव लायनानै फैलाय जौ एसे संनानै दोननि आं दुमफावनाव थाङा मानो थाङा जानांगौ जाखो बाथ्राखौनो मानोबो फंसेबो खोनासङा नोंलाय आं दुमफावनाव बिनानै गारबोखादों आं दुमफावनाव होनबाथाय थैनायजों समान बायो मानो बानांगौ जाखो थां माबार आं बुंबाय थाया दे न'आ मोनफ्लांगोनसो आंजों लावथिया साला सेंग्रा मानसिखौनो बुनो नागिरबाय थायो बिमायाबो बहाबा खारनोसैसोलां एमावसो लायनो होबायना आंखौ दुमफावमोननाव ओइ माखौ गाबाय थादों नों अमा राजाया आंनि फन बिथिखोआखै आंनि मेसेजखौ नायनानै आंनो जेबो रिप्लाय हराखै बे माबा गोदान बाथ्रा नामा नोंखौ आं ब्रेकआप खालाम होनखाबायना अमा राजाखौ अमा राजा बायदि मानसिखौ कि मोजां मोनो आइसो ना बेथ' आयै जाम्बि नोंसा आइ नंथ'लाय बियो सिख्लासो बियो आयै सोरखौ आइ होनदों नोंलाय आयै नों आंखौ सिनायाखै नामा आयौ आइ सिख्ला नों जौ लोंना फैदों नामाहाय मा आंखौनो गावनि बिमा होननानै बुंलाबायदों निमाहा माने बियो बिमा गैजा रोङा नालाय जायखौनो नुयो बेखौनो बिमा बायदि सानो आं बुजियाखैमोन ना सरि दे दुखु खालामनाङा दे आसा खालामो इसोरा सानसे नोंनोबो मोजां बिमा हरगोन आयै नोंनोथ' आंनि आइ बे नोंखौ सिनायालै बे नोंसा आइनि सिख्ला समनिसो बियो जोङो टाइम ट्रेभेल खालामनानै नोंसा आइनि सिख्ला समाव फैदोंलै नों बावलायबाय नामा सरि बावदों होमबा सिरि खोनासं बिसोर सानैनि रायलायनायखौ नोंलाय मा खालामगोन नों दा अमा राजाखौ वाट्सएपआवबो ब्लक खालामदो फेसबुकआवबो ब्लक खालामनानै लादो नों आरो उनावहाय मोजां जाबाथाय हाफाङा बिदि खालामनो होदों होननानै बुंनाङा दे आं बुङा नाथाय अमा राजाखौ आं बावनोबो हाया इसिबां थगायजानानैबो नों बावनो हाया माबायदि मानसि नोंलाय आयौ जोंलाय बिमाया नोंसा आफाखौ इसिबां मोजां मोनो बेफोरबायदिसो जानानै दङमोन होनबा र' नायलांबाय थानि मानिफ्राय मा जायो दावसो देलाय आसला माथो गोदोबो जेरै दाबो एरैथारलै सानस्रि हौवा फाग्लि हौवानि थाखायनो जि मोख्रा जुदि गबाय थायो मेगननिफ्राय आयु ओइ नों मानो बिदिहाय मालाय गाबनायखौ मानो बिदि बुङो दावसो देलाय हौवानि थाखाय गाबदों नालाय बेनिखायनो बुंदों हौवानि थाखायल' गाबो राजा आया माथो सिख्ला समाव बांद्राय रांखिनि नङामोन दासो हाबा जाखांना जोंखौ इसिबां रायो नोंथ' नोंनि आइ नुबाय एबार आंनि आइखौ नुनो बाखिसै आंनि आइयाबा बहा दङलै आरो आंनि आफायाबा बहा दङथाय आच्छा लोगो नोंथांमोन दिनैनि एपिसडखौ माबोरै नुखो अन्नानै कमेन्ट खालामनो दाबाव आरो गोदान हाबफैनायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक मोनसे होनानै गालां अके बाय लोगोफोर